Ada deh. Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै नै जोङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैदों आरोना जों गामियावनो दङ बेलेग नखराव फैदों आरोना बेस्रा माबा दङ बार्थडे पार्टी दङ ओमफ्राय जोंखौ लिंहरदों आरो जानोबो लिंहरदों भिडिअ बानायथ'थ'बो लिंहरदों ओमफ्राय दायो जोङो ओंखारबोखाबाय न'निफ्राय ओमफ्राय बार्थडेआ सोरानि एसे खोन्थानो र' देलाय मादि जायोमोनलाय नोंसानि बार्थडेआ आंनि फंबायनि फिसालानि जायो होमबाबो माबा आरोना जोंहा आबौजों बिस्रानि बिबौजों बिदा फंबाय बेस्रा बिबौजों बिदा फंबाय ओमफ्राय बिदा फंबायनि फिसाला आरोना बिनिनो फंबायनि फिसालानि फिसाला बिनिनो बार्थडे आरोना दिनै ओमफ्राय जोङो फैखाबाय मोनफैखाबाय न'आ बैनो आरो माने जोङो भिडिअखौ न'निफ्राय बानायबोआसै नालाय डाइरेक्ट फैनानै बानायहैनोसै होननानै बानायफैबाय नैबे लामानिफ्राय ओमफ्राय दायो जोङोहाय बार्थडेआव हाबलांनोसै आरो ओमफ्राय भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै बार्थडेफोरा माबायदि जायो आंथ' खनसेबो बार्थडे पार्टिबो खुंजाफेरनो मोनाखै जोनोमनिफ्रायनो खुंजाफेरनो मोनाखै थुदो बिदिब्लालाय लोगोफोर जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो जायफोरा नायनो मोजां मोनो नायलांबाय थाब्लानो जाबाय ओमफ्राय प्रियाम ररा मा खबर प्रियाम खाथि नै बिनि बिदानि आरोना बार्थडे आंना आखाया जि गुसुखा माला फैनाय गोबाव जाबाय माला थांनो थाङा बे न' जमा खायसे खोमसि दं थुदो हाबैसो फाय नोङो थाङा थांगासिनो फैबाय बिनि बिदानि लोगोफोर बार्थडेआ ओमफ्राय बिनि बिदाखौबो एसे देखायहैनोसै मालाय आलासिफोर फैजोब्बाय नामाथाय जोंना नै गामिनियासो एसे लेट जाबाय ना मुतु माखौबा बुंनो मुतुआ ओइ माखौबा बुंनोबा जल्दि बुं थाब मोनजाबानो जाबाय आरो बार्थडे ओमफ्रायलाय मा फैदो थांसै नै इखौ लादो नोङो ना बेखौ स्टिकखौ दोनदो स्टिकखौ नो होमबा माहा दोनगोन लादो बाय थ' जाथ'वाखैना बार्थडेआ खानांगौलाय बुजानो ओइ टिंसो दं मेन बुस्थुआ गयलाय थिं नायथ' नै बिथि संनाय खावनाय सोलिगासिनो सोर संदो हा नाहैनि एसे नै संनाया बिथि सोलिगासिनो संग्राफोरा बिसोर नामाथाय आइथिं दङ ना गैला इथि मा दङ र' नाहैनि ओमफ्राय नै बिथिंजाय दाउ गोदादोनो आरो दाउ गोदाग्राफोरखौबो एसे लानो थिनहरदों भिडिअ लामायालाय माथि नायनो देलाय लांदां नायनो देलाय लांदांसो जेबो गैया न' जेबो गैया हामा नुगोन ना बारा दानस'लाय दाउ गोदाग्राफोर मेदालिया गोदौगासिनो आयौ ग्लब हाबलांबाथाय सेसलै बेदरखौ दा रं होबा लागोलाय बुसाव साव नुदों बारा खाथियाव थांना लाबाय थादो
Birthday na birthday. Happy birthday on next years. 3 day baba. Dede khalai. 3 years baba. 3 sabai ini deh. 3 years sabai deh. Sabai na, sabai. Nangri ke sana lang. Ini logoफोर जोङो गिबियावनो फायनानै सा लोंफैग्रोबाय आरोना दसे थाबाय दसे थानानै सा लोंग्रोबाय ओमफ्राय केक हानाय मानायफोरा जाथ'वाखै दा उनाव देखायलांबाय थानोसै लोंफोरा केक हानायफोरखौबो जोङो जाग्रोनानै लोंग्रोनानै लानोसै आरोना न' मथे आं बिस्कुटखौ जाया नोंलाय नै बार्डेया बिनि बिजावजालिनि फिसालानि आरोना ओमफ्रायो माखौबा बुं नामा नोङो बिजावजालिनि फिसालानि बार्डे जानायनि माखौबा बुंबा बुं दे मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों गोसोखौ मोजां मोनदों न' बार्डेयावलाय आरोना बोसोरे बोसोरे Betul menjaga. Nah menjaga. Nah menjaga tuh apa? Mobile-awबो मोदोम फैलायगोन माथो भिडिअ' मोदोम फैलायगोन थ' बेयाव ने बार्थडे बय दे सालायदोब्रा बिजावजालि ग्रुप नामा नोंसोरो नै लोगोफोर बेसानि न' सिङावहाय एसे हाबनानै देखायहैनि आङो रुमफोरखौ माबायदि एसे नायलां लोगोफोर नै बार्डेया बेयाव जागोन दाबो जाथ'वाखैनो केक हानाय मानायफोरा दा जाबा देखायनोसै आरो न' सिङाव आयु होनबालाय मोजांथार सिगाङावनो आयना खोमसि नुदों माहाय नै बेयावहाय मुथु जनानै दङ टिभि रुम नायो साफाथार मालाय न'आ टिभि रुम खोमसि नुदोंमोन नै आलासि गाहाया बेनो आलासि गाहाय मुथु ओमफ्रायो बिथिंजाय मा रुम देखायदोहाय आंनि फ्रेन्डखौ माहाय बिसनाखौ जरायजोब्बाय बेयावनो थायो न' जम्मा औ लाफायबायहाय नोंसानि रुमखौ बाहाय बिदियावनो बिदि जाया देदो हानसै हाथुआ दे ओरैनो हरदो एसे मास्कखौ खुलिनानै wah amen ini leh kali hoi Nah, ada punggung sama sila. Apa? Numakin surga itu kacau tanggo. Deh. Kana badunde. Hey, abu. Deh. Birthday to you. Happy birthday.
Oke. Kau deh. Saubay. Mamando. Rene hot ready. Korea. Pa. Birthday biji betul nama. Birthday cake kang bay. Metai benanggo. Mitinai lai ti hara Priyam hara mitinai lai oke ni लोगोफोर आङो बार्थडे जानाय जायगानिफ्राय लामाथिंजाय दसे ओंखारबोदों आरोना दायो जानाय लोंनाय जेबो जाथ'वाखै दासो केक हाखांदों ओमफ्राय साफोर लोंसिगोन Sini लोगोफोर Jalan lang ba ha? Dali na. Yo. Dali gunang ta. Mobile lang may video ko. Mobile lang karena size nang lebih ba? Kau sih receive karena na. Kau bagorom na. Hamza bayi लोगोफोर नै बिराद गोथाव जादों गासिबो एकदम पारफेक्ट संख्रि फानलु थाव पियाज गासिबो नांखानाय आरोना गाजर हागोन नों दे मबाइल नि रायलाय खानो लकेल दाउ गासिनोबो हराले aku mau gasin bola ma video lah jika malai nujakan na video lo sudah ane ya sih review baik tim gufurna mau ya lang deh serius Itine. Bye bye Ayus. Bye bye. Bye bye ha. Bye bye. Bye bye deh. Bye bye. Ame pungkos nale. Ilai nu kadang. Mahai kamsi nudah.
बार्थडेखौ जाखांबाय लोगोफोर जोङो खाम जाखांबाय ओमफ्राय दायो न'आवहाय थांसै आरोना ओमफ्राय नै खाम जाखांनायनि दाउ बेदरबो जाबाय नालाय बेदर ओरै जाबा गयफोर जानो लुबैयो नालाय ओमफ्राय गयबो जानोसै नै जाखानोसै आरो इयावनो र' जाबाय ओमफ्राय जोङो दायो न'आवहाय थांबाय थानोसै भिडिअखौबो आङो बेयावनो फोजोबलांसै दाना जायफोरा जोंनि बे ब्लग भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायनोसै जुदि जोंनि ब्लग भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ जुदि जोंनि ब्लग भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला जोंनि भिडिअखौ लाइक खालामनानै होदो दे लोगोफोर बिदिब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै बाय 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 हर